जायफोरहानाखि सेक्सुवेल प्रब्लेम दिनै गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो दिनै जायफोरहानाखि दिनै जेबो लुबैनाय गैया इन्ट्रेस्ट गैया हिन्जावनि फारसे जेबो फिलिंसानो गैया गथ' गथाय खांनो गोसो जाया खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जोंनि बाजै सम्फानाव बिनि बागैहाय जोङो मोनसे बाजैनावनो सोंनानै लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो मा मायाव खामानि होयो बे मुलिया नैबेखौहाय जायनाखि मुलि फानगिरि बे बिथांजोनावनो जोंनो मोनसे सोंनानै लानोसै दा गिबियावनो जोङो नैबेखौ लाग्रोनोसै बे मुलिया नायना लादो रायजोफोर बे मुलिया मा खामानियाव बाहायजायो बे मुलिया माने खानायनि प्रब्लेमावहाय जायफोरहानाखि खानायनि प्रब्लेम दङ जायफोरहानाखि खानाया गबाय थायो बेनि थाखाय आरो बे 100% रिजाल्टखौ मोनगोन नोंसोरो बे जानाय आरो ना बेजों लोगोसे थाव दङ आरो सेम्पु दङ जुदि बेखौ बाहायोब्ला 100% नोंसोरनि खानाया गगागोन आरो नाथाय बे खानाय लान्था गखानाया बे रज'नाय नङा किन्तु जि खानाय गगासिन गबावगोन बेखौ निश्चय कन्ट्रल खालामगोन बेखौहाय नोंसोर जानानै नाय within 3 to 5 daysनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनथारगोन आरो माब्लाबाबो खानाया गनाय नङा गोबां मानसिफोरनावनो खानाय गयो हौवाफ्रानो जा हिन्जावफोरानो जा बेफोरबायदिनो खानाया गयो माने हौवाफोरनाबो थाख्ला जालायो थ' बेफोरबायदिखौ बाहायोबा माबानाय नङा आरो बेखौ बाहायोबा गनाय नङा आरो बेजों लोगोसे थाव सेम्पु दङ बेखौ सेट जायफोरहानाखि बांद्राय गयो बेखौ हरनाय जायो आरो बे थावजों सेम्पु बेसेना बेसेबां गोलैयो बेनि प्राइसआनो जाहैबाय 750 बे 1000 ml दङ बेखौहाय 20 ml फोर दिनाव खननै लोंनाय जायो आरो जाखांनानैहाय बे बिराद मोजां माने रिसेन्टलि लन्च जानाय रिसेन्ट जुइसआ हेयार केयार जुइसआ बेथ' नोंथांमोना मिथिबाय ओमफ्राय दा जों गुबुन मिथिबावगोन ओमफ्राय नैबेयो बेयो फाइल्सनि नैबे फाइल्स बेमारनि थाखाय जायफोरहानाखि फायखाना थांग्रा लामायावहाय मानो सायो बेदर ओंखारो गोलाव ओंखारबोयो जिराय हाबनो हाया थाबाय हाबनो हाया माबा मोनसे जायोब्ला थैया स' फैगोन बेदरफोर जायोबा माने थैफ्रा ब्रुस गलांगोन फायखानाव थांब्ला फायखाना फैया माथो थैयासो गग्रोयो बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय आरो बियो निश्चय गोबां मानसिफ्रानो हामबाय बियो 100% सैथो नोंसोरनो जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम आंनावहाय मबाइल नाम्बार दङ नोंसोरो आङो रायज्लायनो होगोन दिनै गोबां मानसिफ्रानो भिडिअ होनो लाजियो खिन्थु बियो बिराद मोजां बेहाय लिरखानाय दङ हेल्प टु स्टप ब्लिडिं एन्ड पेन जायफोरहानाखि फायखाना लामायाव बिराद सायो आरो मानस्लुम मोनो आरो थै गयो निश्चय बेजों कन्ट्रल जागोन आरोखि बेजों लोगोसे माखासे मुलि दंबावो जुदि बारा क्रनिक जाथारबाय गोबाव बोसोर जाबाय होनब्ला आङो दस्रा मुलि हरफादेरबावो आरो बेजों लोगोसे बे फाइल्स बेमारनि थाखाय बेनि बेसेनानो जाहैबाय 1000 ml 1000 लिटाराव only 750 नाथाय पार्सेल लायोबा बारा गोग्लैगोन बेखौहाय आंनो कन्टेक्ट खालामबानो जागोन आरो नोंसोरो नोंथांमोना बेखौबो मिथिबावबाय ओमफ्राय जोङो मिथिनानै लानांगौ आरो दंबावो आरो नैबे मा खामानियाव बाहायजायो बेखौ होनो मादुरिस बे मादुरिसनि खामानियानो जाहैबाय जायफोरहानाखि सुगार दङ गहरे प्रब्लेम जायफोरहानाखि डायबिटिस दङ बिसोरनि थाखाय बेयो मोजां बिराद मोजां बेयो कन्ट्रल खालामगोन ओमफ्राय जायफोरनाखि ओंखाम जानो हाया बेबो ओंखाम जानो हागोन जायफोरनाखि स्किना नरम जायो सुगार जानानै बेबो कन्ट्रल जागोन ओमफ्राय बेहायनो दंखायोनो इमिउनिटिखौबो बारायहोगोन जायफोरनाखि फुरा दुरबल देहा मोदोम गासैबो दुरबल जाजोबो सुगार जाब्ला बेखौबो कन्ट्रल खालामगोन आरो मोजां खालामगोन ओमफ्राय जायफोरनाखि एनिमिक थै गैया बिसोरखौबो माने नर्मालाव दोनगोन ओमफ्राय जायफोरनाखि कलेस्ट्रल बारा मेजेम बारा जायो बेखौबो कन्ट्रल खालामगोन आरो ओमफ्राय माने हेल्प्स इन कन्स्टिपेशन एन्ड गेस्ट्रिक प्रब्लेम बेयो मोनसे खामानिल' होआ गोबां खामानि होयो बे माबा मादुरिसआ डायबेटिक केयारा मानो जायफोरनाखि फायखाना जेब्लायबो टाइट जायो आरो गेस्ट्रिक प्रब्लेम बेखौबो बियो सल्भ खालामगोन आरो बेहायनो इन्सट्राक्सन लिरनाय दङ नोंसोर फरायनानै नायनो हागोन आरो बेनि प्राइसआनो जाहैबाय बेबो 750 1000 ml नै खोनाखाबाय रायजो राजा नोंथांमोना बे वुमेन केयार बेबो गोदान फैनायनि बे हिन्जावफोरनि थाखायहाय जायफोरनाखि गथ' मोनाखै हार्मोननि प्रब्लेम बगास्राब पिरियड जाब्ला उदै सायो बिराद कमन सिख्लाफोरनावहाय दिनैहाय माने मेन्स जाब्ला उदै सानायाथ' बिराद कमनखा बेखौ लाजिनानै लाब गैया नाथाय बेजोंहाय सल्भ जागोन बेजों लोगोसे दस्रा मुलि दंबावो गायनो केयार माइ पिसिअ बेफोरखौ हरफादेरो नाथाय बिराद मोजां खामानि होयो नोंसोरो बाहाय जायफोरहानाखि इरेगुलार मेन्स बिसनि थाखायबो बिराद मोजां जायफोरहानाखि दिनै बे मासाव फैबाय नेक्स्ट मान्थआव फैले बेफोरबायदि इरेगुलाराबो माने बेलेन्सआव थागोन आरो माने मान्थलि पिरियड जाबाय थागोन बे हिन्जावफोरनि थाखाय बेनि प्राइसआ जाहैबाय 500
बेखौ खोन्थादो दानिया बेयो मायाव बाहायजायो नै बे जाहैबाय गोदान सफैनायनि हाबिक्यु बेखौहाय गोबां मानसिफ्रानो लांबाय आङो मासावनो गैयालाबो 200थासो फानो बेखौहाय 200-250था जायफोरानाखि ड्राग्स जौ गान्जा लायो दिनै आङो सिगांबो दस्रा मुलि फानदों निसानि नाथाय मानो सोरबा खर' सायो बेफोरबायदि लोमजायो नाथाय बेजों जेबो जाया आरो दस्रा मुलिफोरा जायो नाथाय बेजोंहाय माने खर' सानाय गोबानाय खिनाय बेफोर जेबो जानाय नङा आरो बे निसानि मुलि बेखौ रावबो आन्दाजबो मोननाय नङा माने होदोंब्लाबो माने जाया जादों बेबो जेबो भाब मोननाय नङा आरो माने खर' सानाय गिदिंनाय जेबो मोननाय नङा नाथाय निसाखौ 100% नागारथारगोन बिदि आरो बिनि बेसेना 500 बियो लिकुइड माने ड्रपारजोंहाय पुरा 10 ड्रप होनानैहाय दै जुइस ओंखाम ओंख्रि जेरावबो लगायनानै होनो हायो बियो बे दस्रा नैबे गथ'फोरनि जाय उन्दै गथ'फोर जोनोम जाजेननायनिफ्राय गोबां गथ'फ्रानो माने प्रब्लेम जायो जायफोरहा इम्युनिटिया खम गथ'फ्रा खि मोनजाफ्लांनानै दुरबल जायो ओमफ्राय बिदिनो इनफेक्सन जायो बिसनि थाखाय आरो बे गोरलैफोरा उदै सानानै गाबो जोब्राबनो बिसनि थाखाय बियो बिराद मोजां बेनि प्राइसानो जाहैबाय 500 बियो आं दाख्लै आंनि फिसालानोबो होदोंमोन बिराद मोजां आरोना बियो माने मेम'रि पावारखौबो इमप्रुभ खालामो ओमफ्राय डाइजेशन प्रसेसखौ मोजां खालामो आरो इम्युनिटिखौ मोजां खालामो नै बेहायनो माबा लिरनाय दंजोबखायो बिनि मा खामानियाव थाङो फांसनफ्रा नै बे उन्दै गथ'फोरनि थाखाय 0 to 1 year होनो हायो बेखौहाय जाय गथ'फ्रा माने बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया गथ'फ्राथ' गोबां प्रब्लेम जायोना उन्दै गथ'फ्रा बेखौ होनो हायो आरो इम्युनिटिफ्राबो बारायगोन डाइजेशन प्रसेसफ्रा मोजां जागोन बेफोरबायदि आरो बिनि प्राइसा बेसे 500 बिनि प्राइसानो जाहैबाय 500 दा बै मानि दं बे गुजुनायनिसो नैबे गोदान सफैनाय बेबो जायफोरानाखि ड्राइ कफ पुरा गुजुयो गोदोनावनो नाङा माने एकदम हाङा गुसुं जालायलायो गुजुयैहाय माने एलार्जि जायो आरोना एलार्जिजों लोगोसे बेफोरबायदि गुजुबाय थायो मानस्लुनो बिनि थाखाय बियो बिराद मोजां दिनै बेखौहाय बेरे मोदैजों जानांगौ ओमफ्राय जायफोरनाखि गोदना सायो गुजुय गोदना सानाय दङ बेबो बिराद मोजां नोङो 3 सानथामावनो रिजाल्टखौ मोनगोन आरो बेखौहाय माने हानिजों जानांगौ बेरे मोदैजोंहाय लगायनानैहाय बेखौ 10 ml ओमफ्राय हानि सामससे लगायनानै जाबानो नोङो 3 गेजेरावनो रिजाल्टखौ मोनगोन जायफोरनाखि गोबाव समनिफ्राय गुजुनानै थाबाय थादों माने खमा जायोना खायफा बिदिनो गोरान गुजुबाय थायो गुजुस्लेमनो बिसोरनि थाखाय बेयो बिराद मोजां नोंसोरो बेखौ बाजाराव मोननाय नङा आरो ना गोदान सफैनायसो गिदिरफ्राबो सोलियो लोंजायो गिदिरफोरनिखा गिदिर सोलियो जोबथारनायाव जोंहा मोनसे मुलि दंबावो जोङो बेखौबो नै मिथिनानै लानि बे मुलिया बबे खामानियाव बाहायजायो से रायजो राजाफोरनोहाय खोन्थाहरदो नै बेहाय लिरनाय दङ गोलाव मोनसे लिरनाय दं ओमफ्राय बेहाय मोनसे गुसुङा जाहैबाय बर्न एगेन माने गोदान जोनोम जाफिननाय आरोना बर्न एगेन होननानै लिरनाय दङ माने बियो स्पेसियेलि हौवाफोरनि थाखायहाय जायफोरहानाखि सेक्सुवेल प्रब्लेम दिनै गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो दिनै जायफोरहानाखि बिदिनो जेबो लुबैनाय गैया इन्ट्रेस्ट गैया हिन्जावनि फारसे जेबो फिलिंसानो गैया गथ' गथाय खांनो गोसो जाया हिन्जावनि थाखायहाय बेफोरबायदिनो एकदम निरासा बेफोरबायदिनि थाखाय बियो बिराद इम्परटेन्ट आरोना बियो गोदान प्रडाक्ट माने फिलिंस जागोन जास्ट 2 घन्टा सिगां उन्दुनायनि सिगां माने बेखौ बाहायनो हायो बेयो मोनसे बक्सआवहाय मोनब्रै फैयो ओमफ्राय बेखौहाय माने 2 घन्टा सिगां जुदि नोङो जानानै उन्दुबायबा अट'मेटिक नोङो हिन्जावनि फारसे जेबो लुबैनाय गैयाबाबो नोङो अट'मेटिक फिलिंसा फैगोन आरो माने हिन्जावखौ सेटिसफेक्सन खालामनो हागोन आरो बेखौ बाहायोबा जायफोरानाखि फेमिलि दङ फेमिलि प्रब्लेम जानानै दङ हौवा हिन्जाव बेफोरबायदिनि सेक्सनि बारियावहाय नांलाय खमलाय गोबां मानसि दङ मैयाबो आंनियावहाय फैदों बेफोरबायदि प्रब्लेम लानानै बियो सैथो खोथा माने बिनि थाखायनो हौवा हिन्जाव डिभर्स जालायनायनि खोथा फैदों नाथाय बेफोरबायदिखौ बाहायोब्लाबो माने हौवा हिन्जाव अनलायनाय एबा मेलायनाया फैफिनो आरोना नैबे मुलिखौ आं हरनाय जादों नै आं दिनै नोंसोरनो देखायबाय बेखौ आं गोबां मानसिनो हरबाय नाथाय दिनै भिडिअ लाबोनो सम मोनाखैमोन दा नोंसिनि थ्रुयैहाय होनाय जाबाय आरो नै दा जों बिनि प्राइसा बेसे बेनि 2500 2500 बे मोनब्रैयावहाय 2500 सेट आरोना बे मोनब्रैखा ओमफ्राय नों एक्सट्रा लांनो गोसोबा मोनसेबो लांनो हायो एक्सट्रा लांलाय एक्सट्राबो फानो औ बन प्राइस आलदा लिरनाय दंखायो रायजो राजा नोंथांमोन दा गासैखौबो नोंथांमोना मिथिबाय ओमफ्राय जोबनायावहाय नैबे मुलिखौ संफैबाय जोङो दा आंनाबो लोगो सासे बिदि जानानै दङ दा बेखौहाय लाहैनो थिननायसै आङो दा फन हरनानै बिसोरनोबो बोराय बुरै नांलायबाय थायो बिदिनो
दाखालिनिफ्राय होनदोंमोन आंखौ आदालै बाजै समफोरनाव लिंलांदों बुंबाय थादोंमोन ओमफ्राय दिनै फैनानै नुफैबाय नै आं दा खोन्थाहैनायसै बेनो लायदो होननानैहाय दा बेनो जाहैबाय गोसो गैयैखौ खालामहोग्रा जाहैबाय इयो नोंथांमोना मिथिजोबखाबाय दा जोंना बाजैयानो खोन्थाजोबखाबाय दा नोंथांमोना गासैखौबो फारि फारि नुबोजोबबाय जायफोरनो नांगौ स्क्रिनाव होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय बाजैजों कन्टेक्ट खालामदो रायज्लायदो दा जायफोरनो गोनांथि जायो नोंथांमोना मानि नांगौ बे फनावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय बिथांजोनावहाय बिहरब्लानो जाबाय ओमफ्राय अनलाइनफोर हरगोन ना हरा अनलाइन हरो अल इन्डिया हरो औ माने जायफोरानाखि आंखौ कन्टेक्ट खालामनानै जुदि मोनाखैब्ला बिजि मोनबाय थादोंबा अननानै SMS खालामहर आंनो WhatsApp दंखायो बे नाम्बारावनो नोंसोरो WhatsApp खालामनानै दोनहरबानो आं चेक खालामो आरो बिराद बेस्थ'आव थायो बाजैया फारसेथिं ओरैहाय हस्पिटालबो सामलायनांगौ नालाय ओमफ्राय फारसेथिं नैबे गासैबो आयुर्वेदिक जायो आयुर्वेदिक जेबो साइड इफेक्ट गैया बेहाय जेबो खहा जानाय नङा बेखौ बाहायबा दा ओरै फारसेथिं हस्पिटाल सामलायो ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय आयुर्वेदिकनि मुलिबो लाफायो नालाय बिराद बिजियाव थायो फन बुनानै मोनाखैबा SMS खालामहरब्लानो जाबाय आरो दा दिनैनि भिडिअआ बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोननो खोन्थालाङो बाजैनिया मा नाममोनलाय चेनेला चम्पाबि ब्लग बाजैनि चेनेल दङ बिथांनियावबो नुबाय थागोन मुलिनि बागै गोदान गोदाननो नोंथांमोननो मा प्रब्लेम जागोन बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना नुबाय थागोन आरो